नोंथांजोआथ' नुदों अनज्लायनाय, बिसिनि मेगन नोजोराव अनज्लायनाय, नाथाय बियो बिनि थाखाय अनज्लायनाय नङा, बियो मोनसे देहानि लुबैनायनि भाइरास होननानै बेखौ बुंजायो। खुलुमबाय बयखौबो, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। भिडिअखौ गोबाव खालामालासेनो मेन टपिकआव खोथा सावरायनोसै। दाख्लि साननैसो सिगां सासे बर' सिख्ला गुबुन हारिजों बुथारजानायनि भिडिअ खालामदोंमोन। नाथाय बे भिडिअखौ खालामनायनि उनावनो सासे बर' आइजोआ माने बर' सिख्लाया माने गुबुन हारिजों बेरायनाय मानाय, लाइन लायो ना मायो, गोसथोलायो ना मायो बेखौथ' आं मिथिया जाहैबाय। बेबायदि होननानैहाय बुंदों, माने ओरैबायदि भइस रेकर्ड मोन्दों आङो, ओरैबायदि गाज्रि बुंदों आरो। आं बै भिडिअआवहाय बुंदोंमोन ना, खायसे बर' आइजो एबा बर' सिख्लाफ्रा, जों बर' हौवाफ्रा गुबुन हारिजों बेरायनायखौ बादा होयोब्ला जोंखौहाय ओरैबायदि गुन्दा दाउला बैथाला बेफोरबायदि खोथा बुंनानै रायो होननानै आं बै भिडिअआव बुंदोंमोन ना। थिग बेबायदिनो रायनायनि आङो भइस रेकर्ड मोन्दों, माने भइस रेकर्ड दङ। बेफोरबायदि एखे जेरै आं बुंदों ओरैनो रायदों। खिन्थु आं बै भिडिअआवहाय आङो डाउट खालामनानैसो खोथाखौ बुंनाय जादोंमोन, नाथाय आङो रियेलावनो खोनादों आरो। बेनिखायनो बेबायदि खोनानायखाय आंनि गोसोआव माने थिर गावनाय बायदि दुखु मोनदों आङो बे रेकर्डखौ खोनानाय लोगो लोगो। आङो नोंथांमोननो खोनासंहोनो हायोब्ला खोनासंहोगौमोन, नाथाय बै मानसिया नुहैयोब्ला दुखु मोनगोन, लाजिगोन। बेनिखायनो आङो बे रेकर्डखौ होनाय जानाय नङा। आङो दुखु मोनदों बे रेकर्डखौ खोनानानैहाय, ओरैबायदि दाउला बैथाला मानदावला ओरैबायदि रायदों ना। दाख्लैसो नै साननैसोल' जादों, सनितपुर जिल्लानि सासे पान्जाब बेंकआव मावग्रा गुबुन हारिजों बुथारजानाय गोसथोलायनानैहाय। बैखौ नुसेयावबो जोंनि बर' आइजोफ्रा एबा बर' सिख्लाफ्रा मानो गिया, नैबेखौसो आङो सानो। मानो गिया? बिथांमोनाथ' बुंदों अननाय, अनज्लायनाय, बियो अनज्लायनाय। नाथाय बिसिनि अनज्लायनाया थार अनज्लायनाय नङा, देहानि अनज्लायनायसो। आरो नोंथाङाबो बिसोरजों रांनि लबाव गोजावदोंब्ला बियो नोंनि खोथासै। आं रावखौबो जेबो बुंनो थाङा। खिन्थु आं बेफोरबायदि जोंनि बर' सेंग्राफोरखौ बा बर' हौवाफोरखौ बेफोरबायदि रावजों रायनायखौ आङो ओरैबायदि दुखु मोन्दों, खोनायोब्ला नोंथांमोनाबो हमनानै बुद्रुनो गोसो जागोन बे हिन्जावनि रावखौहाय। ओरैबायदि बे रेकर्डखौ आङोहाय सासे मानसियासो हरदों, आं रायज्लायनाय नङा। माने बिसोरबा मा जालायखो, माने बिदिनो गुबुन हारिजों बेरायोनो, माने गुबुन हारिजों बिदिनो हरना गुरना थाङो, बेरायो। बेफोरबायदि आं मिथिनायावहाय आरोखि, आंनो खोन्थानाय बायदिला। आङो बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो रायनानैहाय बिसोरनि गोसोखौ सौथुहोनो गोसो गैया। नाथाय नोंथांमोना गावबा गावनो सांग्रां थानाया मोजां, आं बेखौ बुङो। नोंथांमोनाथ' बुंदों अननाय, बियो अनज्लायनाय। बेखौ अनज्लायनाय बुङा, बेखौ मोनसे भाइरास होननानै बुंजायो। बियो मोनसे देहानि लुबैनाय भाइराससो। नोंथांजोआथ' नुदों अनज्लायनाय, बिसिनि मेगन नोजोराव अनज्लायनाय, नाथाय बियो बिनि थाखाय अनज्लायनाय नङा, बियो मोनसे देहानि लुबैनायनि भाइरास होननानै बेखौ बुंजायो। जाय बिनानावा बे बाथ्राखौ बुंदों, आङो फंनैसोल' खोथा बुंनो गोसो जायो। नोंथांजोआ गावखौनो दांनायनानैहाय गावखौ सांग्रां लाखिनाया मोजां जागोन, आरो बिनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन। नङाब्ला नोंथांजोंबो मालाबाफोर बेफोरबायदि खैफोद ना जानो हागौ। नोंथाङा मिथिखा हसिखा मेगनजों नुखा गासैखौबो नोंथांजोआनो खोनागासिनो दङ। बैफोरखौ नायबिजिरनानै गावनि गोसोखौ दैनायनानै नोंथांजोआ गावखौहाय सांग्रां लाखिनायानो मोजां, गावखौ सेफटि दोननायानो मोजां। आं नैबेखौ सानो आरो। आं रावखौबो बिस गोनां खोथा बुंनो गोसो गैया। बेरायदों, लाब खालामदों, बे गावसिनि खोथा। नाथाय आं बेफोरबायदि रावजों रायनायखाय जोबोद दुखु मोनदों आरोखि। बिनिखायसो आङो नैबे फंनैसो बाथ्राखौहाय बुंनाय जादों। नोंथांजोआ नुखाबाय दाख्लैसो नै सासे बर' आइजोआ गुबुन हारिजों बुथारजानाय। थेवबो नोंथांमोना गिया नामा? गिनाय गैया नामा नोंथांमोननि गोसोआव? बिसोरो थाखा फैसा होनानैहाय गोदै बुंनानैहाय फुस्लायो, बियो नंगौ। अननाय दिन्थियो, थार नंगौ। फैसा थाखाखौबो बिसोरो लुसोमना होयो, बेसेबां खरस खालाम। जेब्लानाखि जाथाया जागोन, बै खैफोदना फैगोन नोंनियाव, अब्लासो आइ आफा नागिरगोन, गामिनि रायजो राजा नागिरगोन, बर'नि आफादफोर नागिरगोन। बै समाव सफैब्लासो। दाथ' नाङा, रावखौबो नाङा, आङो हारसिं बिन्दास, आं गोसोबायदि बेरायदों, जादों, लाब खालामदों। नोंसोर मा नांजादों? जेब्लानाखि खैफोदना जागोन ना, अब्लासो आइ आफा नांगौ, रायजो राजा नांगौ, गावबुरा नांगौ, बर'नि आफादफोर नांगौ, एबसु नांगौ, समाधान खालामना होनो थाखाय। बिसोरो हागोन ना हाया? नै बेफोरबायदि जागोन आरो। बेनिखायनो सिगांनो मिथिखा हसिखाखौनो गाव सांग्रां लाखिनाया मोजां आरो आंनि थाखायब्ला।
आङो रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो दंमोन, नाथाय बै बिनानावा लाजिनो हागौ, सोरबाया सिनायनानैहाय बेखौ रायनोबो हागौ आरो सोरबायाथ' लोगो मोनोब्ला बुद्रुनोबो हागौ। बेनिखायनो आङो एसे हिट जागोन साननानैहाय रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहोनाय जानाय नंलिया। नाथाय रेकर्डिंआवथ' जोबोद गाज्रियैहाय रायनायखौ खोनानो मोन्दों आरो आंबो दुखु मोनदों खोनानानै। आंबो सासे बर' हौवा जानानै, सासे बर' सेंग्रा जानानै दुखु मोनदों। बेफोरबायदि जोंनि हारियानो जोंनि हारिखौ रायनाय आरो जोंनि हारिनि हिन्जावफ्रानो जोंनि हारिनि हौवाफोरखौ बुथारहोनो नागिरनाय, केस होहोनो नागिरनाय, धोमखि होहोनाय, बेफोरखौ खोनानानैहाय आङो जोबोद दुखु मोनदों आरो। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। आङो गोलाव बाथ्रा जेबो बुंनो गोसो गैया आरो बे सिख्लानि सायावबो आङो बांद्राय हिट खोथा बुंनो गोसो गैया। जास्ट आं बेखौहाय माने सांग्रां जाथों, गावखौनो गाव सामलायनानै लाथों साननानैसो आं नैबे भिडिअ'खौहाय बानायनाय जादों आरो। आं बेयावहाय रावनिबो फटकबो देखायनो थाङा, रावनिबो रेकर्डिंखौ होनो थाङाथों, खिन्थु आंनि गोसोआव आं दुखु मोननायखौ आं बे भिडिअ'नि गेजेरजों फोरमायबाय। खिन्थु आं जोबोद दुखु मोनदों बे रावखौ खोनानानैहाय। बेफोरबायदि बैथाला दाउला दाउज्रोम मानदावला बेफोरबायदि रावखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों। माने आं बे खोथाखौ साइडनावसो बुंदोंमोन, ओरैनोसो लांफादोंमोन आङो दाख्लै भिडिअ'नि गेजेरजों। नाथाय आङो दिनैहाय रियेलावनो बुंमारनो खोनाबाय दिनैहाय। खिन्थु आं हयसिन सानबाय आरो दायो, नंगौ नंथारगौ नि माखासे बर' आइजोफ्रा बुंमारो, नैबेखौ आङो साननानै लाबाय आरो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै, बेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों माबाफोर बुंहरनो गोसो दंब्ला बुंहरनो हागोन। कमेन्टनि गेजेरावहाय बे बिनानावनि सायावहाय बुजायनाय बानजायनाय बेफोरबायदि बुंहरनो हागोन। हयथ' नायोबो जानो हागौ आंनि भिडिअ'खौहाय, हयथ' नायाबो जानो हागौ। बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन। जै बर' हारिनि।